सानसेमानि थानानै थांबाय नोंदाया आरो गोसोखांफिनलायबाय नोङो नों आरो नोंनि नोंदायाबो नोंना गोसोखांहैसिगोन बे हजों आंखौ नङा दे आगै बेलाय नोंखौसो गोसोखांगोन दा जाम्बिलाय मा बुङो नोंलाय आगै दे आरो आगै बेथ' जाबाय दे ओमफ्राय ना बे नोंदा आलासियाना माबालै आगै जोंनो ना फैसाबो होलांबावदोंमोन बियो ओंलै आगै फैसा होलांदों बियो ओमफ्रायो नोंसिनि नांगौआव बाहायबानो जाबाय दे होनना बुंलांदों आं बेसेबांबा बुंदोंमोन नाङा होननानै लाखियाबो बुंदोंमोन आङो ओमफ्राय माबा अख्रायनो होलांथारबाय बियो आंथ' ना माने आगै लाखिथाराखैमोन बेनो जबरदस्ति होलांबाय नांगौ नांनाया आगै जोंहालाय फैसानि गोनांथि दंखायो अब्लाबो मालायनिफ्राय लानो एसे बोरैबा उसुबिदा मोनो आरोना बेथ' बे आगै नाथाय जोंबा फैसा बुरजा होबा माला मोनलायखो आगै जोंहाना मोनसे दखान फिसा होनोसै नामा बेबायदिनो एसे फिसा फिसौ माबा मोनसे खालामोबा जोंहाबो मदद जागोन न' आरो नोंदानि फैसाखौबो थाबैनो हरफिनबायनो हायो खोमा रलै आगै आं बेफोरबायदिनो माबा फिसा फिसौ बिजनेस माबा माबि खालामलाबायनोसै बिदिबा दखाननि बुस्थुफोरखौबो लायखानोसै न' आगै एसे एनै आरो आं सिगांनिफ्रायनो दखान होनो सानबाय थाखादोंमोन बिदिनो बै गामिनि सासे दादिया बेबो बुंबाय थाखायोमोन ना ओमफ्राय फैसायासो गैयामोन बिनि थाखायनो एसे उसुबिदा जाना दंमोन आरो दा आखायाव जेखिनि फैसा एसे दङ बेफोरजोंनो माबा मोनसे खालामना लानोसै र' दे बिदिबा मिस्टार दुगा आंहा आंनि मोनजिलाव मोनफैथ'लायबाय गावस्राथ'लायनोसैलाय बिदिबा बायबायथ' दे होमबालाय ओमफ्राय नेनांगौबा नेनोसै आरो माथो नांथ'ला दे नेथ'आबाबो जासिगोन नों न'आव थांनो हासिगोन मानोबा नों दिनै थांफिना नामा जानो जेबो खबरथ' गैथ'आ ओमफ्रायहाय नोङो जोंहानि गारिखौ लांनोबा लांथ'नो हागोन दे न'आव उनाव नांगौबा बिहरगोन ना बिदिबा आं थांसै माथो औलै नों थांथ'दो दे बिदिबा आंखौ नेनांला नोङो आरो आंथ' जेरैबाबो हारसिंबाबोथ' थांनो हाखायोना दे होमबालाय नोंनि गोसोसै आरो दा नांगौ जायोबा फन हरबानो जाबाय दे जागोन दे आरोथ' आंना खामानियानो बेनोखासैबा दे होमबाना मिस्टार दुगा आं थांदिनि ओमफ्राय मिस्टार दुगा देनाय बुंनाय दायो फन हरनाय जायोबा हरगोन दे आङो नांगौ जायोबा आंनि नाम्बाराथ' सेभ दंखायो दा नोंनाव दङथ' मालिकनि नाम्बारानो गैया जागोन नामा नाइस दे होमबा बाय आं थांथ'नोसै नोंबो न'आवनो थांदो दे जागोन दे आंनि फनखौ हरबाबो हमगुलायाखैमोन ना नोङो नै फैखाबायानो आसोला नोंसिनावनो दालाय बहा बारग'नो नोंलाय एसेबां दिन मानि खारगासिनो नोङो दाना न'आव थांफिननांसिगोनलै आरो माथो आंनि खामानियालाय जोबथ'बाय दे अनसुलि नोंसोरखौ माबा गारबोना फैनोनो बायो आं जा गोसोखांबायना आं दाना आरोथ' नोंसोरजों थाबाय थानो मोनबासोमोन नाथाय बेबायदिलाय बोरै जानो हानोना सानैबो जा उन्दावखाना गारबोनो बायो आं थांबाथाय दे आरो आइजों रायजाबाबो जेबो नंला दे माथो बेलाय जोंनावसो फैबाय नामा ओरैनो फनखौनो हमखालायाखैमोन आङो मा जाबावगोन आरो बे जुलि सासेजोंबो हजों नेटवर्क नाङिखायसोमोन नङाबाथ' फन हरनायानो जाखागौमोनलै बेयो दाबो नुदोंना न'आवनो फैबावबायसो मानसिया आयौ दिनैसो नुबाय नोंनि महरखौनो बरसा
इमान गोबाव बहा थाखुमाना दंमोन नोंलाय? जेरावबो गैयामोनथ'। आं इमान फैयो गावखौ लोगो मोनगोन सानानैनो नों आरो लोगोखौनो मोना दसुन। ओमफ्राय बरसा मा ओमफ्राय नों जोंखौनो गोसोखांबाय थाबाय नामा? अनसुलि नों बेयाव? औ नोंनो गोसोखांबाय नालाय ओमफ्राय आंहा उफाय गैया फैनांगौ जानानै फैबाय। आया ओमफ्राय नों जोंनाव माने बेयाव माबोरै फैखो नों? अह आं बुंबाय न' नों गोसोखांबाय नालाय ओमफ्राय आं फैबाय। मा ओमफ्राय नों मानो गसंबाय थाखो देनाय जिरायफैना। ओं जिरायगोनथ' र'। आंथ' बिसासखौनो मोनासै माथो नों जोंनाव। औलै औ आं नोंसिनाव औलै बाबा औ आं नोंसिनाव मा बिसास खाथिनो हायासै नामा? ओमफ्राय अनसुलि सोर अनसुलि बरसा मा होनलाबायदों नोंलाय? जुलि नों? ओं आं ओमफ्राय माथो सानामोन नोंलाय बुहुद? ओमफ्राय सोर अनसुलिथो साना नोंलाय? जुलि आं बिराद उन्दुनो ओंखारदोंलै। आयु मानिथो मेगन मोदै बरसा एसेबां मानि? ओरैनोबाबो आं फैबानो नों न'आव गैया जायो ओमफ्राय दिनै दङ नालाय आरो लोगो मोनबाय नालाय दायो नोंहा रायलायनो थाखाय सम गैलालाय आंजों। दे आरो बरसा रायलाया डाइरेक्ट बुंना मानो बेफोरबायदि बाहाना खालामलायनांगौ? खनसेनि थाखाय आं सरि ना बरसा आरोथ' आं बेफोरबायदि मालाबाबो खालामखाला। दे आरो होमबालाय नों जुदि रायलायनो गोसोआनो गैयाबालाय थांसै आङो होमबा। जुलि बेयावनो थाबाय थानोसै नामा? माने? रायलायनो फैनायानो बिदि जाबाय रायलायला आरो आंजों। रायलायगोनथ' मानो रायलाया जानो देनाय। ओमफ्राय एमि ओं ओमफ्राय नोंसिनाव फैनाय आलासिखौ ना आं जि नायनो लुगैखायो ओमफ्राय नुवानो माबा। ओमफ्राय गावहा लिंहरबा फैयाना बेखायनो नुवा आरो लिंहरनाय समावलाय मानोथो फैया नोंलाय? माबा फैनोथ' सानो ओमफ्राय आंहाबो खामानियानो नै सोलाबनो नागिराना। ओमफ्राय आलासिखौथ' मा बुंबावनो बे जोंहा आगै रोमिया बेनो ब्रा ब्रायै लाखिनायानो। ओमफ्राय एमि बे आलासिया नोंसिनाव फैबाय थायो खोमा न'? फैयो ओमफ्राय बिदिनो सम सम फैयो आरोना आरोथ' बे आगै रोमिया बेजों एखेबारे लोगोथारानोलाय मालाय। आरेबा ओमफ्राय बहानिलै बे आलासिया? खाथिनिनो खोमा न' बेखायनोथ' थांलाय फैलायबो खालामनो हायो। जानोथाय आं ना एखेबारे सोंनोनो बावगारबाय थायो अबेनिथाय मानसियाबो। एसे माबा गावसिनाव फैनाय आलासिखौनो मिथिला आरो नों बहानि होननानै दासिमबो सोंना लायाखै आरो नोङो? ओंहोलै दासिमबो सोंफेराखै आङो। नोङो सोंनानै लाबानो जायो। ओमफ्राय मानसियालाय माबायदि? दे आरो माबायदि जानो मानसियालाय मानसि बायदि जागोन आरो। बेखौ होनाखैलै आङो जेन'बा आरोना मानसिया आखल आखुफोरा माबायदिबा? बिनि आखल आखुआ मोजांथ' मानो मोजां नङा जानो आरो जोंखौ बिराद मदद होबाय बियो दिनैसिमहालागै। दा मालायसो ओमफ्राय नोंसोरखौसो इमान मदद खालामो बियो आरोथ' नोंसिनावबो फैबाय थायो नङा होमबा? खिजानि नोंखौ फसायाखैथ' बियो? मा आंखौ फसायनो? धै मादि बुंलाबायोथाय नोंबो? नङालै बिदि गावहा मा सानोथाय होनबाय आरोलै ओरैनो आरो जानोबो हागौना नोंखौ फसायो खिजानि मा थिक। नङा दे बेबायदि जेबो ओरैनोसो फैयो बियो। दे आरो नङाबालाय नङासै आंलाय ओरैनोसो बुंदों दा। दे ओमफ्राय माबे जोंहा दा नङाबा सान हाबबा जारला जागोन न'? ओं दे गामसा एसे दख'ना एसे दानानै फाननोसै आङो। ओं जायोथ' ना आरो न'आवनो ओरैनो थास्लायस्लाय हायो दे जेबो नङा। ओं दा एसे आखायाव फैसा थानायावनो माखासे बेफोरबायदि खामानिखौ मावना लाखानोसै आङो। दे जागोन दे लासै लासै गासिबो। ओमफ्राय जोंहा बैयाव थांनांगौआ जब एप्लाइ खालामनांगौ मा जाखो दाबो थांनायानो जायासै माथो? ओंलै बिदिनो मालाबा होनैनो थांनायानो जाला र' थांथारनोसै एबारे। ओं थाब थाङाबा जोंहा डेटआसो बारग'लांजोबसिगोन बियो। ओमफ्राय नों गाबोन सोलाबो ना सोलाबा? गाबोन सोलाबोबा गाबोननो थांसै नामा जोंहा? जायो दे आंहालाय मानो
सोलाबा जानो थांजागोन दे दसेल'आलाय ने बेनोथ' जायो जाया फायगननि खोथासै आरो जायखिया खालामलाबायनानै दोनसैलै हे नोंना मोनखागोन खोमालै मालाय आरोथ' फरायनायाबो मोजांखामोन ना नोंना फरायनाय मोजांबाबो मोननो नागिरालै दाना माथो आरोथ' फैसा थाखा गैयाबा आखायाव गरसेबो माब्रै जानो मोननोनो आसा खम अब्लाबो नायनायनोसै बेनोथ' जाहैबायलै जोंफोरबायदि आखायाव थाखा फैसा गैयाबा बेनो जारला जाहैयो अब्लाबो मालाय मोननांगौ दङबा मोनखायो जेबो सिन्था खालामनाङा नोङो मा जाखो ओमफ्राय जोंहा दखानाव थांनांगौ होननाया नोङो आया नङाबा आगै जोंहाथ' दखानाव मायबा मायबि लायनो थांनांगौमोन न' दे होमबा आगै थांलाय नों आथिं आखाइ सुनानै रेडि जानानै थायलाय ओमफ्राय सानैजों दखानाव थांनोसै दे होमबा आब' आं आथिं आखाइ सुनोसै आंहा दिनै थांखाबायबो दा लोगोफोरजों माथ' बेबायदिनो दसेल' गेलेनांगौ आरोना मिथिखायोना रमाया ओमफ्राय जोंनिया न'आव थांनो ना थाङाखै रमाया आगै बेबो थांबायथ' आब' आंबो फैबाय बेबो थांबाय दे थांबायबालाय मोजाङानो जाबाय दे आब' आं आथिं आखाइ सुनोसै होनबा दे नोंबो थाब देलायदो दे जागोन दे आगै ओमफ्राय थाव एसे फुननानै खानाय खाननानै लाखादो दे ओमफ्राय रजे नोंबो थांनो नामामोन दखानाव जों माबा माबि लायनो नागिरदोंमोन दे आरो थांबालाय थांजायो दे बेखौ फोजोबग्रोनोसै नाम्बारनो ओं बेखौ फोजोबनानै एसे दुगैस्र'नोसै आङो ओमफ्राय थांसै हाबाब बे जोंनाव फैनाय सिख्लाया हाबा ओं माथो जाखो ओमफ्रायलाय हा सिख्लायालाय माबोरैथाय एखे बोरैबा मोनथारोहाय आङो बेखौ बोरैबा माने आयै बोरैबा माने हाब बिराद थङालि बाङालि मोनथारोहाय आं हाबा ओमफ्राय नोंहालाय माथो नांजाखो आयै माथो नांजानो माने आयु एसेबो लाजिनाय गिनाय होननायानो गैथाराहाय बेनाव रायलायनायफोराथ' लाजाखाया हा रायलायनायावनो सिनायखायो नङा होमबा माथो जाखो बेलाय ओमफ्राय नै आबा हा नोंहाबो बिसिनावसो मोनबाय खामानिखौनो दस्रा गुबुननाव मावबाबो जायोमोन नोंबो मा सानोथाय आयै आरोथ' नांगौ समाव मोनबायना खामानिखौ बिसिनावनो ओं नंनायालाय नंगौ अब्लाबो आरोहाय हा बेनो बिदिबालाय हा बिमा बिफा बिसिनि न'खरनि मानसिफ्राबा माबोरै जागोनलाय दा बिमाया बिदि नङाथ' बेना आंजोंबा थांबा बेसेबांबा मोजां रायलायो माथो हा ओमफ्राय फिसाजोआलाय मानोथो बिदिलाय दा अब्लालाय जानो आरो मालायबा मानो बिदि बादेलै आयै बेखौनो रायलाय नामा सोरबा आयु दाबायदियाव बे आंनि बिहामजो जानांगौबा जाथारनाय नङाहाय आबा जानला मानला सानखायो दा आयै हाबाब खुगायाथ' लाजाखाया जिबायदि उल्था उल्था बुंफिनखायो आरो सोमोन्दो लेंनाय होननायखौथ' मिन्थिखाथारा माबा गेदेरबो मिन्थिया उन्दैबो मिन्थिया ओइसो होनलाबायो माबा आरो जोंनाव फैनानै नायलाय ड्रामा देखायनायफोराबो माबायसा हाबाब लाजाखाथाराहाय सयथिबो सोरबायदिनिबा बिहामजो जागोन मालाय जाया मोननांगौ मोनगोन आरो आफा सना नोंथ' बेफोरबायदि बिहामजोखौ दा लाबोखा दे जोंहा आराम मोजां बिहामजो लाबोगोन नोंनि थाखाय दे आयै दे जागोन दे माथो ओं नङाबा नोंनि थाखायथ' आराम एकदम गुन गोनां गियानि बिहामजोसो लानानै फैगोनहाय आङो आरो सोरबाफोर मिजायनाय दङबाबो आबा बेफोरबायदि बे जोंनाव फैनाय हिनजाव बायदिखौ दालाहाय आबा दा गोसोथार आबा बेफोरबायदि हिनजावखौ आयु थैखागोनहाय आबा नोङो बाराबा बेखौनो लाबोनोसै नामा आयै आयु नाङाहाय आबा बेफोरबायदिखौ दा लाबोखा हले आयु नांथाराहाय आबा बेखौबाथाय ओरैनोसो होनदोंलै आयै जाम्बिलाय ओं फसायथारा आं मानोबा बेखौ महर मोखाङा गाज्रिबाबो मोजांबाबो आखल आखुफोराथ' एसे मोजां जानांगोन ना आबा बेफोरबायदि हिनजावाखि सोरजोंबा गोरोबना जानो हागोन ना दाबायदियाव मानो हाया जानो आयै फोरोंबानो रोंगोन बे गासिबो डाइरेक्ट सिदा फैखागोन बे लाइनाव दे ओमफ्राय नायालाय सायखांदोंना सायखाङाखै आंहा नै माइरं जावखांसैयानो सायखांबायानो आयै ओमफ्राय मा खालामनो सानदों नाखौलाय थाइगिर फिथाइ दङमोन आबा बेजों जानोसै नामा नाखौ आं मैथाजों जानो लुगैदोंमोन मोनबा दा मैथायाबो गैया जाहैबाय दे सोलिजोबो आं द' गासिबो बानायबानो जाबाय दे अब्ला आबा माबाजों बानायनोसै थाइगिर फिथाइजोंनो संसै बेखौनो बिदै एसे जेब जेबनो सोरथो नाम्बार गोदानजों हरलायखोब्रा सोरथो हरदोंमोन आबा जानोबा दानबायसो माथो बेबा सोर हरामोन आरो हरबावबाय माथो बे नाम्बारानो माथो आयै सोरबा नांगौ जाबायबायनो हागौदां आबा हमनायसै खेबसे हमना रायलाया मानो रंबाय सोरथो एसेबांथो डिस्टार्ब खालामदों आंखौलाय नोंनि आखाइनि साहाबाथाय गोथाव जाखायो ना मा होनो नंद्राया दे बिदि नोंबो
आरो मा होनोथाय आइया मोजां होनबा बेना आं गोदैखौ साखिनायाखैमोन गोदैद्रायखौ ना माखो बेबा गोदैयाबो एकदम थिगानो जाखादों दे ओमफ्राय बिदिबा नोङो माबा दखानखौनो होनो सानदों न आं दखान मोनसे फिसा होनो सानदोंमोन दा बिनिनो माबाफोरखौ जिनिसफोरखौ लायना दोनखानोसै दे मोजाङानो जागोन बिदि खालामनायानो आरोथ' नोंहाबो एसे मदद जागोन न बेनोथ' माबा नङा माबा मोनसे खालामनानै लायाबा मारै जानो देनाय दाबायदियाव आइ आफामोन थानायबाथ' जों बेफोरबायदि जेबोखौनो खालामनांनाय नङामोन जायफोरना गैया दा माथो खालामबावनो आरोना जों माबोरैथो सोलिनानै जानो मा खालामनो जोङो माबा मोनसे माबा आइडिया खालामाबाथ' जायाना बेनोथ' आरो जोंखौथ' रावबो नायफैया रावबो जाहोफैनाय नङाना इमि आं मिथिखागौ नों बिराद स्ट्रं होननानै गुबुन बायदिबाथ' हाबावनायसो नङामोन न'खर सोलिनानै जानो बेनोथ' आरो आंहा सासे उन्दै बिनानाव दङ जे आं हारसिंबाथ' जेबो सिन्था गैयामोन नाथाय आंहा दि आगै रोमैखौ लानानै गोबां सिन्था जायो आङो आइयाबो जोंखौ बेबायदि नागारनानै थांबाय सोर फाफियादि जोंनि आइखौ बेफोरबायदि खालामाथाय दाबायदियावबो एक्सिडेन्ट खालामग्राखौ मोननांगौबा नागारनाय नङामोनलै आङो बै फाफिनि थाखायनो जोंसो बेसेबांबा दुखु खस्थ' मोननांबाय जोंनि आइया जोंखौ नागारनानैबो थांबाय गारि सालायनायफोरा माबायदि सालायो न एसेबो नायनो नागिरा लामाफोराव खायसे खायसेनो एसेबां गाज्रि एक्सिडेन्ट खालामनानै जोंनि आइखौ नङाबा दिनै आइया जोंजों थागौमोन दे अब्ला इनि दखानाव थांनो होननाया थांनोसै न थांनोसैथ' आरो दा नङाबा मोनाथारबा जारला जागोन ओमफ्राय जोंनाबाथाय रायलायबाथाय बावनो नागिरो नों फैबा न' जि गोगोम मोनो आंहा माबा दे आरो आंलाय फैखायो न' दालायसो र' आं आगै रोमैखौ लिंहरखानोसै रोमै मनाया लानानै फैदो आगै थांदिनि बे मना गिदिरखौ लानायानो मोजां जाखागोन आगै मा मा नांगौ बेफोरखौनो मोजाङै गोसोखां लाना फैनोसै आगै बिदिनो मोनसे फिसा दखानखौनो होना लानोसै जोङो बे फिसानिफ्राय सुरुवात खालामनानै उनावहाय देरलांनो हागौ ना आया थुदो ओमफ्राय इमि सिखारदो माबे थांनोसै लाबोद' आगै मनाया आं लानोसै लाखिनो दे आब' ओमफ्राय दायो नों लाबानो जाबाय बुंनायफोरा नायनाय ओमफ्राय दायो नों थिखोनो हागोन जिनिसफोर लाबोबा थिखोबाथ' हायोथ' ओमफ्राय आब' नोंसोरबो थिखोफानांगोन आंजों आगै मा जागोन दे आगै ओमफ्राय थांनोसै दा नङाबा मोनाबा जि जारला जाखागोनहाय ओमफ्राय गोजाङोबो ना ओरैनो जोङो जि गुदुं गानखायासै दे जेबो नङा दानबा थाब सफैगोन ना जोङो माथो आरो बेयावलाय ओइ ओमफ्राय रजे दा गोबाव जाबाय बायोबा न' नों जोंनावनो थालांदो दे उनाव जागोन दे बेफोरो ओमफ्राय थुदोल' थांजेननोसै लामायावनो रायलायबाय थानोसै आरो जोङो माबा अमा बेदर गोरान फोराननानै दोनखादों आङो दाख्लैनियानो जोबाखै न' बेखौनो फोराननानै दोनबाय आङो दे दा उनाव जाबाय थागोन बेफोरो खानसे फैदो आंथ' आब' रजेया थालांबोला मोजां जागोन ना बेखायनोथ' बुंदों आङो दिनै गासैबो लायना दोनफैखाजोबनोसै उनाव नङाबा आरो थान जालायगोन न' बे टाउन खाथियावनो थांनांगोन नामा जोङो बेवहायनो थांजागोनदां आरोथ' आं बेफोरबायदिखौ बांद्राय आइडियाबो गैफेरा दखाननि बुस्थुफोरखौ बायनो ओमफ्रायो जायखिया थांनोसै न' दे आरो आं दङ ना आरो दामफोरखौ एसे मिलामिसि खालामनोसै थुदो होमबालाय दिनैनि भिडिअ बेयावनो जोबथ'लायबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि बुंनाय बायदि आंबो थाबैनो लाबोनो नाजागासिनो भिडिअखौ अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि नायगिरि नोंथांमोन लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो जोंखौ मोजांखौनो मोना जेबो नङा दे आगै मानो मोजां मोना जानांगौ जोंनि नायगिरिफोरा एसेबाबो मोजां मोनखायो दा जोंखौबो